नोंथांनिसिमबो आंनि अननायारि सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। जोबोद दुखु नांथावनि भिडिअ दिनैनि भिडिअआ बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। अननानै रायजो राजाफ्रा नोंथाङा बर'ब्ला बा नोंथाङा सासे बर'ब्ला बर' जानानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ अनसाय जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। नैबे भिडिअआनो जाहैबाय अनसुंथाइनि भिडिअ जोबोद अलखराव गोलैनाय दङ। गासिबो न'खरनि जेसेबां लाइ लथर दङ फानजोब्बाय, बोरमा मोसौ हा हु फानजोब्बाय, दासिमबो नायनो हायाखै। दा आङो बिथांमोननियाव एसे सोंनानै लानि, नोंथांमोना भिडिअखौहाय एसे दसे सम खोनासंबानो जाबाय। दा एसे आं बोरायखौ नायनो आन्था एसे अनसुंथाइ हरदो अननानै एसे आङो सिकित्सा खालायनो आंनि बोराया बेमार आजार जाबाय। दिनै रायजो राजाफ्रा आंनो एसे अननानै अनसुंथाइ हरदो। दिनै हा बन्द गैला, दिनै गासिबो फानजोबनांबाय। आङो एसे अनदो, एसे रायजो राजाफ्रा एसे सोना हरदो आंनो। बहाबाफोर लांबावबायमोन नामा आगोल? ओरैहाय बेंगलाव लांबाय, क'क्राझाराव लांनाया नों फन हरलायबा बाव लाखियाखै। बाव लाखियाखै सेरफांगुरि हाबुलबारि सेरफांगुरियाव लांदोंमोन। हाबुलबारि सेरफांगुरियाव लांनानै दा बाहाय खुनुरुखुम बिजि गंसे सुनानै होसोफैदों। होसोफैनायावहाय दा बाहाय मुलि हमख्राब ओंखाम मायदि दौदों। ओंखाम मायदि दौनानै दा मुलिखौबो हमख्र' दौदों। दा बाहाय एसे आन्दाज मोनदों मानसिया। ओमफ्राय बहा लांखो? बबे जायगायाव? बाहाय काजलगावआवहाय लांबावदों। काजलगावआवबो नायनानै आरो आसि सि थुजोबबाय। दा गेफे गेफे थाङोना, मोदोम बुनाय ना, मोदोम बुनायाव नायनानै आगोलनि सिगां नायनाय माबा खालायनायखौ बेखौ लांफांदों आङो। उननि नायनायखौ लांनो रोङाखै। दा सिगांनि फार्स्टनि नायनायखौसो लांफांनानै दा बेखौनो सिकित्सा खालायफिनदों। दा सिकित्सा खालामनायावहाय सुगार मोनदों, लिभार मोनदों। दा बिनि थाखाय बिजि हरदोंमोन। बिजि हरनायाहाय आसि थाइब्रैनि जखायावहाय बे आसि थाइसेनि उनावहाय सोनांगौ बिदि होनदों डक्ट'रा। सोर थायो न'आवलाय? आं थायो। होनबा बिदिनो आसि थाइब्रैनि जखायाव सुदो बिजिया होनना बुंदों। दा फंबाइया बुंदों आं सुनोसै, आं रोंखाबाय होनना बुंदों फंबाइया। बिदा फंबाइ साबै दं? बिदा फंबाइ साब्रै दंमोन। साब्रैयावहाय सासेयाथ' थाखा फैसा थाइसेबो हरनो होआखै। सासेया बिदिनो 500सो हरदों। खाजा बनजा बायना होफैदों सेबौआ। बै सासेयाथ' गैखाया, होफैनो रोंखायाखै, होफैखायाखै। फिसाफोर दंना गैया? फिसा गैया आंहा। फिसाया सासे दंमोन, खांनो हरबाय मालाय। बिमा बिफाखौ गिनानै फैयानो। दा बेबो फिसाजोखौ नायनो लुबैदोंमोन। फिसा रावबो गैयाना? दा मिथिखाबाय नोंसोरो, बिथांमोना रावबोआनो गैया न'आवहाय। ओमफ्राय दा गासिखौबो माने फानजोबखाबायानो, नायनांगौआनो जेबो गैला, अबस्थायानो गैला। ओमफ्राय दा रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइ हरदो। आथिङाबो बुनानै बेरगावबाय, गाराय जाबाय। एलाय हनै एसे खोन्थालाय। एलाय नै आथिङा बुजोब्बाय, नै थाबायनो हाला जाला। ओमफ्राय रानलांबाय मानसिया, उदैयाल' देरबाय, अबस्था गैला। दा रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइ हरदो। जेबो फानथावथावबो गैखाया, नै न'फ्राबो गैखाया। न'आबो नै अबस्था गैखाया आरो टटेलि जेबो फानथावथावानो गैला। अननानै माने रायजो राजाफ्रा जेसेबां हायो एसेबां हरबानो जाबाय। बे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बार आरो एकाउन्ट नाम्बारावहाय नोंथांमोना एसे सोनानै हरबानो जाबाय। सरकारनि न' मोननाय गंसे दङ नै, बेल'सै आरो ना। दा जेबो फानथावथावानो गैला आरो। दा रायजो राजाफोरा एसे अनसुंथाइ हरदो सिकित्सा खालामनो थाखाय। बेनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ लाबोनाय जाहैबाय। आरो जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम जोंनि रायजो राजाफ्रा। माबायदि मोनो उदैया? गांगां मोनो? जेबो जानो हाला? उन्दुनो हायाना, थोन मोनोना? ओंखामफ्राबालाय माबायदि जायो? एसे बुरजा जायो। बुरजा जायो? आथिङा सेस बुजोब्बाय, नै उदैया देरबाय, आथिङाबो सेस बुजोब्बाय, नै जेबो जाला, जेबो सलिला।
किडनियाबो देम लेबाराबो देरबाय आरो सुगारबो दङ हामाखसै हा बन्दक होजोब्बाय फानजोब्बाय जेबो जायाखसै न'नि बोरमा गासिबो जा दं फानजोब्बाय जेबो जायाखसै दा रायजो राजाफोरा एसे अननानै अनसुंथाइ हरदो डाक्टार सिकित्सा खालामना नायनो रायजो राजाफ्रा आंखौ